अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि बोसोरारि जथुमा आरो रुफाथि मायथाइ फालिथाया दिनै गाहामै जोबलांबाय। गासै सानथामनि हाबाफारिजों अदालगुरि जिल्लानि मनफुर गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जथुमा आरो रुफाथि मायथाइ फालिथायनि दिनै जोबथा साननि हाबाफारिया गेवलां मेलनि गेजेरजों जोबनानै थाङो। गोबां रोजा रोजा बाथौ धोरोमनि सिबियारि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव माखासे आलासिफ्रा बाहागो लानानै बिबुंथिखौ लाखियो। जरखायै मेलाव बाहागो लानानै धीरेन बर'जों लोगोसे माखासे आलासिफोराबो बाथौ धोरोमनि आरो बर' हारिनि खौसेथिनि सायाव गोनां बाथ्राखौ बुंथियो। आं बेनि थाखायनो अदालगुरि जिल्ला बाथौ गौथुम आरो अदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर आरो खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। जिखिजाया जोबोद मोजां मोनदों आङो दिनै फैनानै लोंहोर रायजो राजाफोरा नुजाफैदों। जोबोद माने सोमोनांथाव गोमोनांथाव जोबोद माने मोजां मोनदों आङो। बेबादिनो फैनांगौ जोंनि धोरोमखौ रैखा खालामनो थाखाय, जोंनि धोरोमखौ जौगाहोनो थाखाय। दासिमाव जों खोनानो मोनदों जिहेतु बाथौ धर्मआव माखासे गेना खान्थि नेमखान्थिफ्रा सोलियो होननानै बे बाथ्राया सैथो नामा? दा नोंथांमोना मिथिगौ जे पृथिबिनि गोजामसिन धोरोमफोरनि मादाव बाथौ धर्मआबो मोनसे। एसां दिन माने जोंनि गेजेराव माने लेखा गोरों मानसिफोरा बे बेलायाव सिगांनानै फैयाखैमोन। गामिनि माने जाम्बा जाम्बिनि गेजेरावसो बियो माने सोलिनानै दंमोन। दा जिहेतु माने गोरों गोराफोरा फैनो हमबाय, बाथौ धोरोमखौ फोसाबनो हमबाय, फेहेरनो हमबाय, गतिके नैबे थाखागोन एसे एनै गेना गोरोन्थिफोराथ' थाखागोन। जेरै माने बहुद दिननिफ्राय माने बेबहार खालामै सिखाया जेरैबायदि माराम जानानै थायो, बे सिखाखौ जेब्ला माने बाहायगोन होमब्ला माने गोबाव जायो। थिग बेबायदिनो धोरोमखौ जों माने गोरों गोरा फैनानै माने दा बाहायनो हमगासिनो दं, लागासिनो दङ आरो बिनि सोमोन्दै सिन्था सरसा खालामगासिनो दङ। बोरैहाय फोसाबनो हागोन, बोरैहाय जौगाहोनो हागोन, बोरैहाय माने मुलुगनां धोरोम हिसाबै जों बेखौ गोसारहोनो हागोन। गतिके मोनसे समाव बे गेना गोरोन्थिफोरा जोबलांगोन। फैबाय थानाय समाव जिहेतु लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा सोलोंथाइजों लोगोसे धोरोमजों सोमोन्दो लाखिनो थाखाय नोंथांनिफ्राय माबायदि मेसेज थागोन? बेथ' नंखागौ, सोलोंथाइजों लोगोसे धोरोम आरो सोलोंथाइखौ जुदि मोजाङै लानोब्ला धोरोम जेब्ला माने गैया माने मोजां सोलोंथाइ माने लानो हाया। दानि जुगा माने गावखौ माने बिराद माने आल्ट्रा मडार्न होननानै साननानै जुदि लायोब्ला बे सोलोंथाइयाव माने आवगायनो हानाय नङा। गतिके धोरोमा थाफाबासो सोलोंथाइयाव माने जौगानो हागोन। बाथौ जि सिबियारिफोरा गुबुन गुबुन महराव बे बाथौखौ सिबिनाय जायो। जेरै गुदि बाथौ गुबुन बिदि जों नुनो मोनो। बे खौसे खालामनायनि बेलायाव जेरै नोंथांमोना बिबार बाथौनि जि गौथुम बे मा खालामो? जों बिनि सोमोन्दै सावरायगासिनो दं, लागासिनो दं। जों आह्वान खालामो। गोबां जोंनि गेजेराव बेबादि भट दङ, सोरबा माने बलि बिधानाव दङ, सोरबा बेबादिनो गोबां माने जोंनि नैबे मा होनो बिबार बाथौआवबो माने गावस्रानाय दङ। जों खौसे जानांगौ। दहायनो आं होनखादों जेब्ला जों माने खौसे जाया, जोंनि सायाव धोरोमनि जिथु आग्रासन जागासिनो रिलिजियास ग्लबेलाइजेसननि बेलायाव जों बेखौसो नुहुरगासिनो दं आरो आं मोनसे खोथाखौ बेखौ बुंनो नागिरो जे हाग्रानि राजाया जादों सिंह, नङा होमबा? हाग्रानि राजाया सिंह, खिन्थु सिंहखौ जों माने होबथानो हायो, बेखौबो जों आक्रमण खालामनो हायो। जों बे बुस्थुखौ बै माने हाग्रानि सैमा आरो हायनाफोरनि जिथु खौसेथि, बे खौसेथिखौ नुब्लानो जों माने सोलोंनो हायो। गतिके जों माने खौसे जानांगोन। जोंखौ आक्रमण खालामनो हागौ, जोंनि सायाव आग्रासन खालामनो हागौ, जोंनि सायाव गाग्लोबनो हागौ। जों जुदि खौसे जायोब्ला खुनु पृथिबिनि सक्तियानो जोंखौ फेजेननो हानाय नङा। बबेबा समाव जोङो नुनो मोनो दि जिथु धोरोमखौ लानानैबो माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा राजखान्थि गेलेनो नागिरो। बेफोरनिफ्राय नोंथाङा बिथांमोननिसिम मा मेसेज? बेथ' धोरोमखौ लानानै राजनिति गेलेनायाथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जों खोनानो मोनो, खिन्थु बिदि जानाङा। धोरोमखौ लानानै राजनिति खालामनाङा। धोरोमा धोरोमैनो थांगोन, नङा होमबा? राजनितिया राजनितियाव थांगोन। बेखौ धोरोमजों राजनितिजों मोनसे लोब्बा लगाय मोन्देर खालामलायोब्ला एसे जोंनि गेजेराव गुलाय गुजाय फैयो। आं खावलायो, आं बिथांमोनखौ आपिल खालामो जाहाथे धोरोमखौ राजनितिजों माने सरजाबनाङा। आं बेखौनो मेसेज होनो नागिरदों। सिगां नोंथांमोननिसिम आंनिखौ सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। आं दिनै अदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जिथु 32 बोसोरिया बोसोरसालिया जथुमाया दिनै जोबथा सान। दा अबयसे सिगां जोंहा हानजा सुरदोंमोन। बेयाव एटलिस्ट 10,000 मानसि अंशग्रहण खालामदों।
बाथौ सिबियारि बाथौ अनफावरि रायजो राजा बिथांमोना दा बेखौ जों अनुमान खालामनो हायो जों बाथौखौ फसायनो जोंनि बर'फोरा बांसिन भागानो मोजां मोनो आरो बेखौ सिबिनो फालिनो बयबो एकदम इस्सा दंथारो दा बेजों लोगोसे आं फोसावनो नागिरदों हे बर'फोर फै बयबो जों लहिर लहिरनो जोंनि आंगो बाथौ धोरोमखौ जों बे मुलुग दरबारावहा एकदम साबसिन हामसिन दिन्थिनानै खालामनि बेनो जोंनि खौसेथिखौ नाय जोंनि हारिमुवा मा बेखौ नाय बेखौ जिहेतु जों हारिमुवा बेयाव लादों जोंहा इसान दानाय माइ गायनाय ताथखाल बानायनाय आरो नांगोल जुंगाल बेफोरबायदि जेखाइ खबाइ लादों बेफोर जों बर'नि गासै हारिमु बर' हारिया बाथौ धोरोमजों गोथौ सोमोन्दो दं होननानै बुजियाखै बर' हारिया बाथौ धोरोमजों गोथौ सोमोन्दो दं मानो होनबा जायखौ बुंदों ट्रेडिसनेल आरो बेखौनो बुंदो जारिमिन मोनदांस'हायै समनिफ्राय बर'फोरा बे बाथौ धोरोमखौ सिबिना फालिना फैबाय थादोंमोन नाथाय मानो होनबा जोंनि गेजेराव बेबायदि गोग्गो आसार खान्थि थासान्दिबो जों बेखौ बाहायनो रोङाखैमोन जायनि जाहोनाव नोंथाङा गाज्रि मोनदों आं गाज्रि मोननानै गुबुन धोरोमनि फुस्लायनायाव गुबुन माबा माबि फुस्लायनायावहा बिथांमोना मोनफा गावलांनायखाय जों दिनै बेबायदि रोखोम जाना फैदों दा जा हक बेखौ फोसाबनो थाखाय जों 1992 सनावहा 16 मे खालि गुवाहाटीयाव जोङो गौथुम दानायजों दा जों दुनिया बे आसामाव जों बेखौ फाहामनाय फेहेरनाय जों सेस्तायाव दं आरो फैयै दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ दिनै 32 बोसोर थाफैबाय आरो दिनै उदालगुरि बियाब आफादा दिनै 25 बोसोर जाफैबाय दा बेबायदिनो थांबाय थासिगोन आरो बर'फोरनि गेजेराव दासिमबो धोरोमखौ लानानै एना एनिया बे थागोन मानो होनबा माखासे हुदिसियाव लादोंब्लाबो माखासे नागारनो हायाखै चेक खालामनो हायाखै मानो होनबा जोंहा गोदोनिफ्राय सोलिबाय थानाय जौनि फुख्रि बेदरनि आखाइ ओंखामनि आलिनाय बे बुस्थुआ जोंहा दंखाबाय थायोमोन आरो बे समाव जोंहा बायलं अजाय सोलिबाय थादोंमोन जाय बुस्थुखौ मोनाबा सोलिनो हाया दा बे बुस्थुखौ नागारनो हायिनि थाखाय जोंनि गेजेराव साला बे बिबारजों बावो साला बेदरजों बावो बे मोनसे एना एनिया एसे दङ आरोखि बे लासै लासै जालांगोन बेखौ आं हदायनो आसा माखासे बेले बेजे जिथु नेमखान्थिफोर दङ बेखौ फोसाबनो थाखाय उदालगुरि जिल्ला गुड जों दा बेखायनो जों फोसावगिरि हगारनो हादों आरो आसारि हगारनो हादों जों सम सावरायो बे बुस्थुखौ उदालगुरिजों धरा आइडियाजों मानो मिलायाखै थांना नाय मा कारनाव जों थाबथादों मा कारनाव मानसिया बुजि मोनाखै बेखौ जों हदायनो नाजागासिनो दं बे लासै लासै जालांगोन बियो मोनफ्रोम जाथि हारि माहारिहा गावबागाव धोरोम थायो दिनै बर'फोरनि धोरोम दङ बेनो जाबाय बाथौ दिनै बे धोरोमा दिनै बर'फोरनि गेजेराव बेयो नेहात दिनै बर'फोरनि गेजेराव मोनसे मुंदांखा दिनै जाय धोरोमखौ दिनै बर'फ्रा दिनै बाथौआरिफ्रा दिनै सिबिबोदों बे बाथौ धोरोमानो दिनै जों मिथियो जे बे धोरोमानो दिनै हारिनि सिनायथि हारिनि आसार खान्थि आरो बेयो मोनसे हारिनि मोनसे सिनायथि आं दिनै बेबायदि मोनसे बेसेबांबा गिदिर दिनै बाथौ गौथुमाव फैनानै आं गावखौ गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय नङा बे दिनै 32थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुम आरो लोगोसेनो सिलभार जुबुलि उदालगुरि बियाब बाथौ गौथुम जि जाबाय थादों बे जाबाय थानाय रायदाव आफादनि जिहेतु आं सासे बोसोनगिरिमोन दिनै गोबां बे मोनसे जथुमखौ जाफुंहोनो गावखौबो दिनै लोब्बा खालामनानै लानो हानायाव आं दिनै गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो दिनै रासिन गोजोननाय मोनदों मानोना बे धोरोम जथुमाव दिनै हाजार मानसिया दिनै फैनानै बाथौ सिबिनाय बाथौ सिबिफैनो बा दिनै बेबायदि मोनसे गिदिर धोरोमारि जथुमखौ दिनै जाफुंसार होनायाव आंनि गोसोआवबो मोनसे देरगानाय आङो दिनै मोनदों गुबुननि गोसोखौ बोनो हानांगोन गुबुननि खैफोद आफोदाव सहाय मदद खालामनो सिगांबोनो नांगोन बाथौ धोरोमनि फोरबोफोरखौ आरो गोथार बाथौ सानखौ फालिनांगोन आरो बेयाव थानाय मानसि गुबुन धोरोमारिफोरखौबो
मागो बैसागो बेबादिनो बाथौ धोरोमनि सानथौ हारिमुखौ नंगौ दिनैसिमहालागै बाथौआ मोनसे धोरोम बे बर'फोरनि धोरोम दिनै समाजा समाजाव गोबां जोंहा बेले बेजे दङ दिनै बर'फोरनि गेजेराव माखासे दिनै आजावथावै दिनै आजावथावै माखासे नेमखान्थिफोरखौ दिनै बर'फोरनि गेजेराव दाबो सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों बिनि गेजेराव दिनै निसा जिराद लानाय जुमाय लोंनाय दिनै जौ संनानै दिनै फाननाय आरो दिनै बेजों लोगोसे आरोबाव गोदान गोदान माखासे जाथायफोरबो दिनै नुजाथिफैदों जोंनि बर' समाजाव बर' सेंग्राफोरनि गेजेराव जि मोनसे निसा जानाय बेफोर हुदाया दिनै जोंनि बर'फोरखौ जोंनि बर' हारिखौ बियो खिन्थु गाहाय फारसेथिं आरो गोथौ आरो गिदिर मोनसे खैफोदाव दिनै बोसोनलांनाय बेबायदि नुदों जोङो बेफोरखौ धोरोमनि गेजेरजों जों फोसाबलांनो हायो आरो दिनै जि नुदों बाथौआ दिनै साबसिननिफ्राय साबसिन फोसाबजानायनि उनाव बेफोरबायदि गाज्रि हुदा जानाय लोंनाय सोबनाय दिनै जौ संनाय बेफोरखौ दिनै लासैनो फोसाबनायनि हाबाफारिखौ लालांनायखौ नुदों आरो बेबायदिनो दिनै जों खालामलांनो हायोबा बर'फोरनि गेजेराव मोनसे फोसाबनाय बा दिनै बेबायदि मोनसे गाज्रि हुदानिफ्राय उदांस्रि मोनगोन होननानै आंहा आसा दं। खुलुमग्रोबाय नोंथां बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'सा नोंथांमोननि निउस पर्टेलनिसिम दा जोङो फैयै फैयै गोदो बाथौब्लाबो मोनसे सोलायनाय बाथौआव फैनानै 25 बोसोर मोनसे आबुं आगान होबाय बे 25 बोसोर एबा सिलभार जुबलि सेलिब्रेसननि गेजेरजों जोङो बेखौनो मोनसे मेसेज होनो लुबैदों जे जोंनि बाथौ धोरोमा मोनसे फोसाबनाय मोनसे खान्थिजों फैबाय आरो बे फोसाबनाय खान्थिजोंनो जोंनि उन जोलै सेंग्रा सिख्ला लाइमोनफोराबो गावनि गुबै धोरोमखौ लानानै गावनि समाज गावनि न'खरखौ थि मोनसे थासारिजों बेंनो हानाय माबा राहाखौ लानो हादों खारन जों बयबो मिथिगौ धोरोमनि गोथौ गियान गैयाब्ला जोङो जेसेबांखि माने सोलोंथाइ लाथों मानो बेयो उन जोलै दानायावहाय गुबुंले जाहैयो बेनिखायनो नैबे खोथाखौ जों खावलायदों जे जों जाय जेराखि थायाथों मानो जि खामानि मावाथों मानो जोंनि उन जोलैनि लाइमोनफ्रा उन जोलै फरायसुला फरायसुलिफ्रा बिथांमोना गावनि जि धोरोम एबा जोंनि जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि स्पिरिचुवेल माखासे आयदाफोरखौ जुदि तन्न मिथियोब्ला जिउ खुंनायावहाय बेयो मोनसे मोजां थासारियाव फैयो होननानै जों मिन्थिनो हायो आरो बेखौ लानानैनो जोङो धोरोमखौ सिगां दोननानै गावनि जिउनि मावनांगौ खामानिफोरखौ जों मावलांनांगौ। जोबथारनायाव जितु बियाबनि गोबां गामिफोरनिफ्राय बेयाव लोब लोब फैनानै बिथांमोननिसिम नोंथांनिफ्राय मा मेसेज ना बेथ' जों बयबो मिथिखागौ रुपाथि मायथाइनिल' नङा जोङो बाथौ धोरोमाव जेब्लानिफ्राय फैदों अब्ला जोंनिफ्रायनो जोंनि बाथौआरिफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों आरो बिथांमोना गावनि जिखिनि बाहागो लानाय बेजों माने गावदि खौसेयै एबा बर'खौ बा बर'नि जि आगु धोरोम बे धोरोमखौ गोथार गोसोजों सिबियो बे मोनसे खोथाखौ बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों। नोंथांमोना जि 25 बोसोर आगान होबाय बे 25 बोसोराव नोंथांमोना माबायदि मोगा-मोगि धोरोम सिबिनायफोराव जाबोदों नामा मोगा-मोगि माबाफोर? ना बिदिथ' जाखायो जिहेतु जों मिथिखागौ दावहाथिलियाव थाङोब्ला जोङो एसे गावखौनो खालामनानै सांग्रां जानानै जों सोलिनांगौ दा जोंनि गेजेरावबो गुबुन गुबुन धोरोम दं जोंहा बेवहाय जेबो बुंनो गोनां गैया फान्डामेन्टेल राइटआव लिरनाय दं जे संबिजिरावनो भारतनि संबिजिरावनो 25 आरो 28आव जे राइट टु फ्रिडम अफ रिलिजन बयबो माने गाव गावबागाव माने गोसोबायदि धोरोमखौ लानो मोनो दा थेवब्लाबो जों एज ए बर' जाथि हिसाबै गोदोबो सिबिनायखाय दाबो सिबिबाय दं बे बाथौ धोरोमखौ जों सिबिनांगौ आरो जाय जेराव दं बिदिनो बाथौ धोरोमनि माखासे खान्थि बिखान्थिखौ जों सोदांनाय थासारिजों सिबिनांगौ बे खोथाखौ जों बुंबोदों जोंनि इन्टायर उदालगुरि ओनसोलनि सिङाव मोन 29ता गामि आफाद दं बिथांमोना दिनैहाय जेरैबायदि लोब लोब बाहागो लादों आरो सिगाङावबो बिदिनो बाहागो लाबोदोंमोन नाथाय मोनसे खोथाया बाख्नायथावना जोंहा सिलभार जुबलि सेलिब्रेसनखाय रुपाथि मायथाइ फोरबो खुंथायखाय बिथांमोना बांसिनै गोसो मोदोम होनानै गावनि बाहागो लानायखौ बिथांमोना दिन्थिदों आरो जोंनि बाथौ जि सिबियारि बा बाथौ धोरोमखौ गुबुन हारिनि मानसिफ्राबो बजबना लादों आरो बाथौ सिबिदों आरो नोंथांमोननि बियाबाव बिदि गुबुन हारिनि जि बाथौ धोरोम गायसननाय बा बाथौ धोरोमखौ बजबना लानाय दङ नामा? ना बेथ' गोबां दङ माने स्वयं आंनि सेनं साबखायथियावनो दास लिरनाय दं बिहारि दं नेपालि दं बिथांमोना
माने बाथौ धोरोमखौ गावनि सिलायावनो गायसनदों आरो जोंनो बिथांमोनखौ आर'ज खालामनानै जोङो बिथांमोनखौ जों समाजाव बोजबनानै जोंनि धोरोमखौ जोङो माने फेहेरनो सुबिदा मोन्दों आरो बिनि अनगायैबो बिथिंजाय जोंहा लखिमपुरथिं माखासे बिहारिफ्रा जे जोंनि बाथौ धोरोमखौ लादों बिदिनो इन्टायार जोंनि बे मुलुगनां माबायाव जे बर'नि जिखिनि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ बिथांमोना बजबना लादों जायनि जाहोनाव जोङो इउनिभार्सेल ट्रुथ होनना बुंदों जेखौ जेरैहाय जों सान हा दै बार अर अख्रां बे मोनबा गोहोखौ लानानै जों बिनि गुदिखौनो जों सिबिनाय हिसाबै बिथांमोनाबो बे कनसेप्टखौ क्लियारखाय जोंनि बाथौ धोरोमाव बिथांमोना फैनानै दिनैहाय बे मोनसे थासारिखौ बिथांमोना लाबोदों आरो नोंथांमोननि बेयाव मोनबेसेसो न'खरा बे बाथौ धोरोमखौ गुबुन हारिनि बिथांमोना बजबना लादों जोंनियाव दासिम एक्जेक्टलि माने 27 न'खरा आरो गुबुन गुबुन हारिनिफ्राय जोंनि बाथौ धोरोमखौ दङ